फुङावनो दिनैहाय सिखारबाय आरो फुङावनो सिखारनानै माने अमा बेफारिफोरा बेबायदि फैदोंमोन आरोना थ' एसे गाबज्रिबाय बेखायनो आङो फुङावनो सिखारनाय जाबाय दिनैहाय थ' अमा मासे बेबायदिनो फानहरनाय जाबाय थ' नङाबा आङो सिरि मोनाखैमोन थ' बेफारिफ्रा एसे गाबज्रि फैनायखाय आङो सिखारबाय आरो थ' सिखारनानै एसे अमा समा हरनायावहाय थाबाय। हेलौ एभ्रिवान गुड मर्निं टु अल वेलकाम बेक एगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय थ' लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांनो हागोन। फिन खेबसे मोननैसो लेटेस्ट आपडेट लानानै आङो चेनेलाव नुजाफैबावबाय थ' जायफोरा इन्टारेस्ट थानाय ना थ' नायलांनो हासिगोन। आङो बिदिब्ला दिनैनि टपिकखौ जागायलांदिनि आपडेट्सआवहाय थागोन। बेबायदिनो जोंहा मैयाहायबो बेबायदिनो जोङो सावरायदोंमोन फंनैसो SHG ना गोबांथार जों बेबायदि भिडिअसफोर नुनो मोनगासिनो दङ थ' फाइनालि माब्ला मोनमारगोन जेबो दासिमबो बिनि जोङो बेबायदि लिस्टफोर मोननो हायाखै नाथाय बेबायदि लिस्टफोर ओंखारबाय होननानैहाय जोङो फोसावलाबायनाय गोबांथार बेबायदि भिडिअसफोर नुनो मोनो जिथु दंफां फुलिफोर गायनाय ना SHG महिला गट जेरावनाखि बेबायदि दंफां फुलिफोर बेबायदि आपल'ड होदोंमोन ना बेबायदिनो 10,000 रां मोनगोन होननानै जोङो गोबांथार साननैसो बेबायदि दावराव जाबाय थादोंमोन आरोना नाथाय दासिमबो फैसाया बेबायदि एकाउन्टावहाय क्रेडिट जायाखै। थारैनो सरकाराहाय बेबायदि थगायसिगोन नामा थ' गोबां सोंलु आरो मोनमारगोन ना मोनमारा थ' बेवहाय मामाया फोसावनानै होनाय बायदिब्लाथ' मोनगोन जाहैदों नाथाय बेसेबां नेबावनो ना दुर्गा फुजाया जोबलांबायानो फ्राय दिनै सानसे थाबानो आरो जोब्बाय आरोना थ' जेन' हक जोङो नेनानै थानोसै मोनोना मोना बेबायदिनो बेनि आपडेट्सफोर फैयोब्ला आङो एसे लानानै फैनो सेस्था खालामगोन लोगोफोर। बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि दिनैनि जिथुनिखि गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय लोगोफोर जोंहा बेबायदि गोबांथार जब ओंखारनानै फैदों जायफोराहाय इन्टारेस्ट मोनो बा साख्रि मावनो सानदों थ' एप्लाइ खालामनो हागोन। जोङो बेबायदिनो रेलवे डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै आरो लोगोसे बेबायदिनो जोंहा FCI ना बेबायदिनो गोबांथार पस्ट दङ आरो बेबायदि जबफोराहाय ओंखारदों थ' जोङो एप्लाइ खालामनो हायो। कम्पिटिसनाथ' थाखागोननोखा थेवबो जोङो ट्राइ खालामनायनो हायो आरोना ट्राइ खालामनायनि गेजेरजोंसो जायो स' टेलेन्ट दङब्ला जाफ्लांनोबो हागौ ना थ' नोंथांमोनाहाय जायफ्रा गोसो वेबसाइटआव थांनानै बेबायदिनो एप्लाइ खालामनो हागोन आरोना अनलाइन जागासिनो दं जानांगौ निस्सय। थ' बिदिब्ला आरो जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय बेबायदिनो जबनि सायावनो जागोन 27 अक्ट'बरावथ' आरो बेबायदिनो फैगासिनो जेरावनाखि जोङो एप्लाइ खालामदोंमोन ना थ' इन्टारभिउआवहाय जिरायनो मोनगोन बेबायदिनो जोङो 15 तारिखआ सफैखासिगोन 15 तारिख सफैनाय लोगो लोगो जोङो बेबायदिनो एडमिटखौहाय डाउनलड खालामनानै थ' जिथुनाखि गाइडलाइन्सफोर फोसावदों थ' बे गाइडलाइन्स हिसाबै जोङो इन्टारभिउआवहाय जिरायनो हागोन आरोना थ' टेलेन्ट थानायफ्रा मोनसिगोनलाय ना थ' जोबोद मोजांनि बाथ्रा। जेन' हक लोगोफोर दिनैहाय आङो बांद्राय बेबायदि गोलाव खालामबाय थानो सानाखै आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन आरो एसे बारियावहाय दङ आङो दा माने ड्रेगनाव हाबफैदों बागानावहाय थ' एसे दिन्थिगोन लोगोफोर नायदिनै ड्रेगनाहाय बेबायदिनो ग्रथ लाबाय आरो थाइसिगोन आरोना फैगोन बोसोरावहाय बरियानो थाइसिगोन बियो एसे हासार आङो दाखालिबो होनो होननानै बुंदोंमोन नाथाय हायाखै आरो बोथोरा मोजां नङा थ' बिनि थाखायनो होनाय जायाखै आरोना बेबायदि औवाफोरावहाय लागायनाय जादों आरो बेहाय एसे एसे बेबायदिनो हासारफोर होनांगौ दं थ' सान्दुङा एसे दुंनायखौ आं नेगासिनो माने थ' सान्दुङा दुङोब्ला हासार एसे होनांगोन आरोना थ' बेहायबो फांसे नै बेबायदिनो एकदम
टायार लागायना होदों सायावहाय बरिया ग्रोथ लादों आरोना तो फिथाइ होगासिनो माखासेया बेबायदि जायफोरा 3 बोसोर बेबायदि जालांबायना बे 3 बोसोर जानायफ्रा गासैबो माने फिथाइ थाइबाय आरो तो बेबो लासै लासैनो थांगासिनो दं तो बेबायदि पाइपफोर लागायना होनाय जादों बेवहाय बिनि सायावहाय टायार दङ बेबायदिनो दा बेबो एसे ग्रोथ लागासिनो फैगोन बोसोराव चान्स दङ आरो थायनायनि ना 3 बोसोर जागोन बेबायदिनो नैबे सिगाङावहायबो दङ बेफोर माने 3 बोसोर जालांबाय आरोना नै फिथाइयाहाय मोनसिगोन बारा गोबाव गैला राहांबायानो आरो तो बिथिंजाय बेबायदिनो फिथाइफोर दं नायनो हागोन नैबे माने बिमोन आरोना बेहायबो गोबांथार क्वालिटि थायो तो नैबे एसे फिसा फिसा जाखायो फिथाइया बांद्राय माने बेयो देरा आरो तो नाथाय गोदैया खिन्थु एकदम गोदै जानायाव बिराद मोजां ओरैबायदि माने सुबायदि ब्रे थाइब्रैखायो आरोना थाइब्रैबाथाय तो जोङो बयबो मिथिखागौ आरो नुबाय थाखानाय ड्रेगन फ्रुइट्स गोबां गायबाय ना तो बेबायदिनो नैबिथिंहाय आरो दासो माबा एसे बिबार ओंखारदों नै बे बारसिगोन साननैसोनि उनावहाय बेहायबो नै दङ गाहायथिंजाय फिसा फिसा नैबे लास्ट आरो एबार ना सिजोना गैखाला थांखाबाय नालाय बेनो लास्ट सिजन तो लोगोफोर आरो एसे आङो दिन्थिलांनो लाबावदों फुलिया बेबायदि बांद्राय बेवहाय गैला फाइनालि माने बियो फाननाय थांजोब्बाय आरोना तो बेसेखिनि दं आरो दा बेखौहायबो बेबायदिनो लांजोबसिगोन आरो इबारावहाय बेबायदिनो सिजोना जोबखाबाय अलरेडि ना दा गायनायनि सिजोना जोबथ'बाय आरो नेक्स्ट इयारावसो जाहैसिगोनलाय आरोना तो बेबायदिनो मार्च एप्रिलाव जाहैगोन आरो नैबे बेवहाय बेबायदि इथा होनानैहाय जोङो साइडखौ ओरै मोजाङै गाथिनो हायोब्ला मोजांसिन जायो आरोना तो बरिया नै बेबायदि माने सिस्टेमेटिकआव जोङो बेखौहाय थांनानै बेबायदि खालामनो हायो आरोना तो प्लेनिं लानानैहाय तो बेखौहाय बेबायदि जोङो गायनो हायो आरो बियो ग्रोथ लागोन 3 इयार्सनि उनावहायनो बेबायदि जोङो फिथाइफोर थायनायखौहाय जोङो नुनो मोनो आरोना जोङो बेखौहाय बांसिन साइड जोङो गलपारा साइडआवहाय नायोब्ला जोङो बांसिन बेबायदि दुधनायथिंजाय जोङो नुनो मोनो गोबां बेबायदि बागानफोर दङ आरोना तो आङो आवगोलावबो बेबायदिनो बागानावहाय एसे नायनानै फैखाबाय तो माबोरै गायनाय जायो बेवहाय बेबायदिनो बे नालेंखरनि ना जिथुनाखि दुरुं तो बेखौहाय मेरायनानै बेबायदि भेनिलाखौहाय बेवहाय लागायनो हायो अब्ला माने मानखोनायाव एसेब्लाबो माने हेफाजाब जायो आरोना तो नै बेवहायबो दङ तो बेहाय बेबायदिनो पस्ट होनांगोन उनावहाय तो बेहायबो बर्तमान हाइट दुटे बेखौ बिदिनो दोनथ'बाय आरोना तो बेवहाय आरो बेबायदिनो नैबेयाव मोनसे बेबायदि लागायनानै होनाय जादों नै बोरमायाबो खारबाय थायोलै मे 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 ओइ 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 नै बेवहाय दङ आरोना बेबायदि बे साइडथिंबो बेबायदिनो भेनिलाफोर दङ नै आरो एसे माने दै जाबाय आरोना अखा एबारावहाय बांद्राय आरो बेबायदि अखा हायोब्ला गोबां दै थायो तो बिनि थाखायनो एसे हाखौहाय दैखांनांगौ आरो हाखौ दैखांनायनि उनावहाय जोङो बेबायदिनो टायार आरो साइड बेबायदिनो इथाफोरजों गाथिनो हायो आरो तो बेवहाय बेबायदि पाइप होनानै दोननाय जादों आरो बेवहाय एसे माने कक'पिट आरो हासारफोरखौहाय गुदियाव होनो एसे बेस्ट जायो माने बेबायदि जोङो एसे माने हाखौ गोजौ बेबायदि खालामनानै लायोब्ला आरोना तो ग्रोथ लाबोगासिनो बेबायदिनो बेवहाय 2 बोसोर जानायबो दङ आरो बेबायदिनो देग्लाय गायनायबो दङ आरोना नैबे साइडथिंबो दङ नैबे जाहैबाय बेयो 3 बोसोर रानिं जानोसै आरोना
3 बोसोराव हाबसिगोन बियो 2 बोसोर जाबाय फुरा थ' बियो लासैनो फिथाइ होसिगोन आरो फिथाइ बिलाइयानो एकदम माने प्लास्टिक बायदिसोखा वाटार प्रुफ बेबायदि जोङो साइडआवहाय इथा होनो हायोब्ला बेस्ट जायो आरो हाखौ एसे दैखांनांगौ थ' अब्लानो गुदियाव हासार होनोबो मोजां जायो बेयाव दै जाबाय एसे उपाय गैया बेबायदि माने दै थायोबा एसे ब्लाइट जानायनि चान्स थायो आरोना थ' बेखायनो दैखौ जोङो दाननानै हरनो हानाय बेबायदि थानांगौ जायगा थ' नै बिराद बरिया ग्रथ लाबोगासिनो दङ खायफाया ग्रथ लानो हायाखै बेबायदि खायफा माने ग्रथ लादों आरोना बांसिनानो ग्रथ लादों बिराद बरिया जौलांगासिनो भेनिला बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय आङो बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोब्ला फिन खेबसे आङो लाबोनो सेस्था खालामगोन आरोना भिडिअ थ' लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों बाय